नोंगौ जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बुरिमुरि ओनसोलनि दैबाना जानायनि सायाव जोङो खौरां फोसावगासिनो दं बा जोङो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों जोङो खौरांखौ दैथायहरगासिनो दं। बे समाव आरो बिथांमोना दैबानाजों लोमजानानै सोरखारनिफ्राय मा मा हेफाजाब मोनखो दासिम मा माखौ मोननो हाखौ जों बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै लागोन। फै जों मिथिनानै लानि जों दा बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै लागोन दि सोरखारा मा माखौ दासिम हेफाजाब होगोन मा माखौ दासिम हेफाजाब होआखै। दासिम मा मा मोननो हागौ माने हा दासिम मा मा होफैगोन नोंसोरनो जोंनो औ दै होफैबाय औ ओमफ्राय दहाय जानाय माबा होफैदों मामोन माइरं बिस्कुट माइरं ओमफ्राय होदोंना होफैयाखै? माइरं होफैदों माइरं दालि आलु होफैदो आरो बेखिनियानो। दा नोंसोरनो संना जानांसिगोन आरोना ओं जोंनो संना जानांसिगोन। ओमफ्राय माला थांफिनगोन बायदि नोंसोरो थांफिननाया दैया रानबानो थांगोन। दै रानाबाथ' इयानो साननैसो थानांगोन आरो। दाथ' नोंथांमोननि दै लोमनायफोरखौ गोबां आफादफोरानो नायफैबाय आरो खोथा होफैबाय मदद होनो मा बुंगोन बेनि सायाव? मदद फैनायफोरखौ मोजाङैनो मोनदों। मोजां मोनदोंना? ओं बिथांमोना फोरमायदों जे दैबानाजों लोमजानाय बेखौ गोबां धेमाजि जिल्ला हालामनि गोबां आबादफोरा खौरां लाफैबाय। खौरां लाफैनायनि गेजेरजों बिथांमोननो हेफाजाब होनोबो खोथा होदों होननानै फोरमायनाय जादों। आरो जों मिथिना लाबावगोन जे माने माबोरै मा मा मोननाय जाखो? जों मोननाया दा मुस्रि गांसे होदों आरो ओमफ्राय जानाय लोंनाय होदों। ओमफ्राय जेबो मोनथ'वाखै बर्थमान। न'आथ' सोब लोमजोबथारदों गासिबो लोमजोबदों दैमाया माने माथावरि बायनानै फैदों जोंनिथिं। मोसौ बोरमा खानो जायगा गैया, अमा खानो जायगा गैया, दाउ थानो जायगा गैया आलाय सिलाय जादों आरो ओंखायनो जों थाफैनो गोनां बेहाय थाफैनो गोनां जादों दासिम आरो। मा माखौ मोननो हाखो माने हा दासिम मा माखौ सोरखारा होनो हाखो बा हेफाजाब होफैदों नोंसोरनो मा माखौ मोनखो मा माखौ मोननो हाखो? दासिम जानाय लोंनायाव दालि आलु माइरं होदों आरो ओमफ्राय साहा बिस्कुट होदों, ब्रेड होदों, दै होदों बेनो आरो। गोजोननाय थाबाय। बिथांमोना गोबांखौनो मोनबाय होननानै फोरमायदों आरो जों मिथिनानै लाबावगोन मादै मा माखौ मोनखो? मा माखौ मोननाय जाखो? मादैया बुङाखै। जों मिथिनानै लाबावगोन आरो मा मा मोनखो मादै? जोङो दा फैनायनिफ्राय दै होदों साहा बिस्कुट बिदि होबाय दं। दा ओंखामनि बेब'स्था खालामगासिनो दं। माइरं लाबोगासिनो दं होनदों खिन्थु दा मोनथ'वाखै आरो ओंखामखौ संबाय दं दा। थोजासेखिनिखौ हेफाजाब होनो खोथा होबायना? होदों आरो होनायालाय बयबो नायफैदों बयबो गासिबो हेफाजाब होगोन होननानै बयबो फैगासिनो दं नायफैगासिनो दं। गाबोनालासे दा मोनायालासे मा जायो फैयोना फैया नायनोसै। जोंनिथ' बेहाय जोंनि सिमेन्ट सापरिनि हालामनि गोबां माहारि आफादफोराबो हेफाजाब होनायखौ जोंबो नुनो मोनदों। बे हेफाजाब होनायखौ मा बुंगोन मा फोरमायगोन? बयनिसिमबो गोजोननायखौ हामलाय हरदों आरो बयबो नायफैदों जेला बयबो अनफैदों गावनि माहारि हिसाबै हारि हिसाबै बयबो नायफैदों। जों बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आरो नायफैनायनि थाखाय। गोजोन्थों। बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों आरो गोजोननाय मोनदों। बिथांमोननि खैफोदनि समाव जोंनि बे सिमेन्ट सापरि हालामनि गोबां माहारि आफादफोरा खौरां लाफैनानै गोबां हेफाजाब होगोनखौ खोथा होदों। बिनि थाखाय गोजोननायखौ फोरमायदों बिथांमोना। आरो जों मिथिना लाबावगोन जे मा फोरमायगोन मादै मा माखौ मोननो हाखो दासिम? दासिम जों दा मुस्रि गांसे मोनदो। इनिफ्राय दा जानाय बेबस्थायाव दालि आलु संदो इनि बागै जेबो मोननाय जायाखै। ओमफ्राय मोनसे माबा ओरैनो ब्रेकफास्ट होदो माबा जाग्रा इनिफ्राय साहा होदो बिस्कुट होदो इनोसै आरो ओमफ्राय दा जेबो माइरंथ' दा संनो थाखाय लाबोदो इनि उनाव ओमफ्राय जों जेबो मोननाय जायाखै। मिथिनो मोनबाय बिथांमोननिफ्राय जों माखासे खौरांफोरखौनो मा माखौ मोननाय जाखो माने दानि बुंलांनायफ्रा लोगोफ्रा जि बुंलांदों बेनो आरो बिनिफ्रायथ' आरो बारा मोनाखै बेनो आरो दा बिदिनो मुस्रि गांसे गांसे मोनबाय। ओमफ्राय बिदिनो साहा पानि होदों दा संनाया संगासिनो दङ बेखौनो बेब'स्था संनायनि बेब'स्था होदो होमबाबो न' राननायफोरखौ हरथ'वाखै लाबोथ'वाखै मोनफैथ'वाखै बेखौनो आरो बेखिनियानो आरो दे। जोंजों बे समाव दङ मिसामारा गाव पन्सायतनि प्रेसिडेन्ट बिनिफ्रायबो जोङो मिथिनानै लागोन मा फोरमायगोन। गोबां जोंनि नोंसोरनि मिसामारा पन्सायतआव गोबां दैबानाजों बेहाय रिलिफ थाफैनो गोनां जादों बे सिमेन्ट सापरिनि एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव मा फोरमायगोन? बेथ' बिराद दुखुनांथाव
माने हरनि अखा हानायजोंनो आरो हरसेनि अखा हानायावनो माने दैमाया बिराद गिदिर देरबोनानै जोंनि बे बुरिमुरि गामिनि थानो हायै बायदि माने दैया देरनानै न' सिङाव लोमजोबनायखाय बिथांमोना दा बेयाव आश्रय लाफैनो गोनां जादों बिराद दुखुनांथाव दा बिथांमोननि थाखाय माखासे डिपार्टमेन्टआ जाखिनि बिथांमोननो नांगौ रिलिफ बेनि बेब'स्थाखौ खालामनानै होदों बेखौ आं बिथांमोननिसिम बिराद साबायखर होगोन जोंनि गामब्रा दङ बिनिफ्राय बेजों लोगोसे गामब्राजों लोगोसे जोंनि वार्ड मेम्बार बा जोंनि गासै माहारियारि आफादफ्राबो बिथांमोनखौ सहाय खालामदों नायफैदों बिथांमोननो थानो थाखाय उन्दुनो थाखाय बेब'स्था खालामनानै होदों आं बिथांमोननिसिमबो जोबोद थेंकिउ होगोन गोजोननाय बावगोन जाहाथे बिथांमोनहा जोबोद दुखुनांथावै माने दैया दसेनि बेलायावनो देरब्रबनानै बिथांमोननि थानाय जानाय गासैखौबो उसुबिदा खालामनानै होनायाव बिथांमोना दिनै बेयाव आश्रय लाफैनो गोनां जादों दा माथो बुंबावगोन जोंनाबो जोंनि पन्सायत लेभेलनिफ्राय जेबो बेब'स्था गैया थेवब्लाबो जाखिनि हायो जोंना गामब्रा बिथां आरो मण्डल मोनहानो बिथांमोननो रिलिफनि बेब'स्थाखौ खालामनानै होनानै बिथांमोनखौ दिनैसिम बेसिम बेलायाव लाबोनानै दोनफैनाय जादों आरो माथावरि बायनायखौथ' दा बिडिअ सारा नायफैदों दा नायफैनानै दा सारा मा बेब'स्था लायो सारनि बेब'स्था गैयाबाबो सारा बेलेग डिपार्टमेन्टफोरखौ नारनानै बे बेब'स्थाखौ खालामनानै होनायनि राहाखौ लागोन आरो गोजोननाय फोरमायबाय मिसामारा गाव पन्सायतनि आफादगिरि बिथाङा फोरमायदों दे दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरखौ नांगौ रोखोमै गावनि सिंनिफ्राय हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों आरो बे समाव बिथाङा बुंबावदों जे बे दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरखौ जोंनि बे सिमेन्ट सापरिनि बा धेमाजिनि गोबां माहारियारि आफादफोरा हेफाजाब होनायखौ साबायखर बावदों जोङो बे समाव बेखौबो फोरमायगोन जोंनि बे दै लोमजानानै थानाय सुबुंफोरखौ जों नांगौसेबाङै जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनिफ्राय जेसेबां हायो जों खौरांखौ फोसावबाय थागोन दिनैनि खौराङा एसेनोसै गोजोन्थों।